गिबियावनो बयनिसिमबो आङो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै एबा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय आरो बे फोरोंथाइ होनायजोंनो फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि, बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि सार, लोगोसे सुबुं फोनांजाब नेहाथारि सार आरो नैबे गरकास गुदि फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि सार, लोगोसे टंला दखरा एबसुनि मानगोनां आफादगिरि आरो जोंनि दखरा एबसुनि गासै मावथि लोगो नोंथांमोन आरो नैबे हाबाफारियावनो नैबे गरकास पुटगिबारि गामिनि चेयारमेन एबा पुरुन्दिया पिसिडिसिनि चेयारमेन मानगोनां बिथां, लोगोसे गरकास गुदि फरायसालिनि एसएमसिनि आफादगिरिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि आरो नैबे फरायसालिनि आंनि आंगोनि फरायसुला फरायसुलि अनजाथाव बिथांमोन, दिनै 1000 गुदि फरायसालियाव फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि, दा बे हाबाफारिखौ दिनै टंला दखरा एबसुनि बानजायनायाव दिनै गिबियै फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि लादों आरो बे फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिखौनो बेखेवनानै होग्रोनो थाखाय बिथां जोंनि उदालगुरि जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ खावलायगोन। दा बिनि सिगां बिथां सारखौ आं गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय आरो सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। साबायखर थाबाय। लोगो लोगोनो दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। बयखौबो आखाइ खबनायनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। साबायखर थाबाय बिथां सारनिसिम। दायो नैथि हाबाफारि बायदियै बिफां गायनाय हाबाफारि, दा बे हाबाफारिखौ जों लादों। दा बेखायनो साफ्रोमखौबो बिफांखौ गायनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। बयबो मिथिगौ जोंनि फरायसालिफ्रा बर' फरायसालिफ्रा गभर्नमेन्ट माने सरकारि कमार्शियेल स्कुलब्लाबो दिनैसिमबो जोङो थोजासे जोंनियाव फोरोंगिरिफोर गैया। खायफा जों नोजोर होनानै नुयो गुबुन मिडियामनि स्कुलफ्रा मेक्सिमाम माने बिटिसिनि बाहेरनि स्कुलफोर आरो बिदि बिटिसियाव बारा एभेलेबल गैया गुबुन मिडियामब्लाबो हिसाबै, किन्तु बिटिसिनि बाहेराव जिखिनि गुबुन मिडियामनि स्कुलफोर दङ माने स्टुडेन्टआ जिखिजाया दसजन थाबाबो बेयाव साथाम थागोन, 20 जन फरायसा थाबा बेयाव 7 टिचार, बेबायदि एभेलेबल टिचार दङ आरो। किन्तु जोंनि बर' मिडियामनि स्कुला दिनैसिमबो माने डिप्राइभ जानानै दङ बिनि फारसे। बहाबा दाखालि जोङो जोंनि जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु एबसु जिल्ला एबसु आरो दखरा एबसुजों जों उदालगुरियाव दाखालि 18 मे बर' बिजों सानखालि जोङो बेखेवनाय जादों बे भटाबारि स्टुडेन्टनि। बेयाव 47 माने स्टुडेन्टफोर दङ, 47 फरायसुला फरायसुलि, बेयाव सासेल' फोरोंगिरिया फोरोंबाय थानो गोनां जादों। अब्ला बेफोरबायदि मोनसे गोबां आंखालनि दङ जोंनियाव फोरोंगिरिफोरा। दा अब्ला जों नायदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बोरै जोङो मोजां सोलोंथाइ लानो हागोन बा बोरै जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा। दा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानैनो एबसुआ बे मिसनखौ लानाय जादों जे जों बोरै हायो जोंबो एसे एबसुनिफ्राय माखासे पलिसि मेगाजिनफोर बानायलायनानै फोरोंगिरि एसे भलन्टियारि मोनसे थिसननायनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बे फरायसालियाव फोरोंगिरिखौ निस्सय थिसनगोन दसे समनि उनाव।
बिथांखौ डक्टर एबसुनिसै बरायगोन दा बेखौ सुफुंनायाथ' सरकारनि मेन दायित्व थाहैबाय आसाम सरकार आरो जोंनिया जिहेतु बिटिआरनि मोनसे सरकार दङ दा आसामावथ' थांनाय तारिखखौ बावबाय आं एपइन्टमेन्ट जानाय तारिखखौ आं बावबाय होननाया दा जोंनियाव बिटिसिआवबो माखासे टेट माने पास जानाय दङ दा दिनै होनो हाथ'यैयाबो मोनसे कारन सरकारा बेखौनो बुंबाय थादों माने आसाम सरकारजों एबसुनिफ्राय रायलायनायावबो बे खोथाखौनो बुंदों जे सिटेटआ जायफोर सिटेट पास जानानै दङ बिथांमोना हाइकर्ट खालामनानै दोननायनि थाखाय बै जायफोर बिटिसिआव टेट पास जानानै दङ बिथांमोनखौ दाबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै कारन बै हाइकर्टआव मोनसे केस जायोबा हें जानानै थायो जेबो खामानि मावनो हाया दा बेखाय बिथांमोननि होनायनि बा उद्देश्यआबो थिगानो दङ जे बिथांमोना खावलायदोंमोन जे जों जे माने सिटेट पास जाबाय जोंखौ एपइन्टमेन्ट होग्रोनायनि उनावसो टेट पास जानायनि एपइन्टमेन्ट नांगौ दा बिनि थाखाय बिथांमोना हाइकर्ट खालामनानै दोनबाय एसे सिरि थादो जोबसिगोन बारा गोलाव जाया दसे समनि उनाव जोबगोन दा नोंसोरखौबो रायलायगोन दे दसे उनाव दे नोंसोरखौ गासैखौबो सोंगोन मा मुं बबेयाव फरायो बोरै फरायो माने खाम बुंबोयोना आं ओंखाम गोखै मोनथिजायो दा सोंजोबगोन आं दै सिरि थाबाय था र' बै नोंसोरनि आइ आफाफोरजों आं दसे रायलायगोन सिरि थाबाय थाबानो जाबाय दे दा बेनो खोथाया दा सरकाराबो बेखौ होनो हाथ'वाखै होननानै जोङो बुंदों आरो बेयाव दैदेननाय जों आफादगिरि नेहाथारि बे समाव जुथुमा सफैनो हानाय बाहागो लानाय मानगोनां पुरुलिया भिसिडिसि चेयारमेन नोंथां लोगोसे दिनै जोबोद गोग्गाथाव दिनै बे बरकास गुदि फरायसालिनिनो गायसनगिरि बर' बिजाब मानगोनां बिथाङा फोरोंगिरि सार सफैदों जोबोद मोजां बाथ्रा बियो लोगोसे दिनैनि बे जुथुमायाव बाहागो लाफैनाय टंला दख'रा बर' फरायसा आफादनि मावथि नोंथांमोन दिनैनि बे जुथुमाखौ मेहेरगोनां खालामनाय मानगोनां फरायसालि बिगोमाजों नोंथांमोन लोगोसे दिनैनि बे जुथुमायाव दिनै जोबोद मेहेरगोनाङै गावनि सहायनाय गोसोखौ लानानै जिरायनाय मानगोनां आंनि फरायसा फरायसुलि नोंथांमोन दा गिबियावनो आंखौ बे फरायसालिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो होनानै आं सुंथाबै बुंनो थाखाय गसंनाय जाबाय आङो बे फरायसालियाव 2007 मायथाइनिफ्राय आङो ट्रेन्सफार जानानै बे फरायसालियाव फोरोंगिरि मावबोबाय थादों नाथाय दिनै बयबो मिथिगौ बे फरायसालियाव हारसिंनो दिनै गोबां बोसोर बे फरायसालिखौ सामलायबोबाय थादों बे फरायसालियाव फैनानै मोनसे गोग्गानाय मोनदों बेनो जे गामिनि जायफोर फरायसा फरायसुलि बिमा बिफा बिथांमोना सोलोंथाइखौ जोबोद मान होनानै बिथांमोना आवगायो बिनि थाखायनो हारसिं बिगियानखौ सामलायनो हादों होननानै आं गौरब अनुभब खालामबाय थायो आरो बिथांमोननि नाजानायावनो दिनै आं बे फरायसालि सामलायनायाव एसेबां उसुबिदानि गेजेरजोंबो सालायगासिनो दङ बेखौ आं मोनदांनो हादों दा दिनै बे समाव जोबोद मोजांसिन मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों बे थांखि बायदियै दिनै टंला दख'रा बर' फरायसा आफादा जेरैबायदि दिनै बरकास गुदि फरायसालियाव फैनानै दिनै लोगो फोरोंगिरि सोसननाय हाबाफारिखौ मावफैबाय बे फरायसालिनि फरायसा फरायसुलि बिगोमा लोगोसे गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोजां गामिनिनो सासे अराय फरायसा फरायसुलिफोरजों नांथाबबाय थानाय मानगोनां फोरोंगिरि बर' बिथांखौ दिनैनि बे बरकास गुदि फरायसालियाव लेङाइ फोरोंगिरिनि मासियाव थिसनबाय बिथांमोना आरो सिनायथिबो होखांबाय जोंहा आं बारा गोलाव बुंनो सानासै रावा थांनानै थागोन आरो रावा थायोबासो जों हारि हिसाबै